आसा खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै जोङो प्रेस मिट होनो गोनां जाहैबाय क'क्राझार बड' कालचार ट्रेडिशनेल बड' कालचार सेन्टारनिफ्राय मोनसे लाइजाम हरदोंमोन आंनो दा बिथांमोनहा हांख्रायलाइयाव जिखिनि लिरदों बे लिरनाया गोरोन्थि ओंखारदों बहाय जइन माबा होदों जइन खुंनाय दिन्थिदों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टार होननाय दा जों खुनु रोखोमनि सावरायाखै बे सांग्रांथि मेलनि सोमोन्दै उद्देश्यआ बेनो फैगौ 2027 आव जि पपुलेसन सेन्सास जागोन बिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनो ओंखारदों जायनि हाबाफारियानो बे 2026 नि आगस्तनिफ्राय जागायगोन होननानै बिथांमोना हांख्रायलाइयाव होदों दा बे बेलायाव जों बुंनांगौआ बेनो जे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड रिसार्च सेन्टार क'क्राझारा बे जोंनि आफादजों दुलाराय बाथौ गौथुमजों खुनु लोब्बा गैया जा मोनसे माहारियारि जों धोरोम आफाद जोंनाव 28टा जिल्ला कमिटि दङ आरो बियाब कमिटि प्राय 300नि अफराव दङ दा बे बेलायाव जोङो बे मोनसे फिसा मोनसे रिसार्च सेन्टार बे रिसार्च सेन्टारजों जोंहा डाइरेक्ट खुनु लिंक गैया दा बिथांमोनहा मावनो हागौ बाथौनि रिसार्चनि सायाव खिन्थु आफाद हिसाबै जों बिथांमोननि जि बुंनाय बे मथे थांनो हाया दा बहाय गोनो गोथो जानाया बेनो जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जाय थानसालि दं बे थानसालिखौनो बिथांमोनहा माखासे खायदा खालामनानै बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचार सेन्टार खालामनानै लादों बिथांमोनहा गासै रेजिस्ट्रेसनाबो कालचार सेन्टाराव जाहैबाय आरो जेराव थानसालि लुदों बे थानसालिखौ गोदो गोबां खस्थ' खालामनानै हाखौ दखल खालामनानै लादोंमोन आरो दा बे हायाबो कालचार सेन्टारावसो माबा जाहैबाय नामजारि जाहैबाय दा जिल्लानि खुनु माबाया रेकर्डआनो गैया जानानै दङ दा बेबो मोनसे बिथांमोनहा गाज्रि खामानि मावदों दा जिखिनि सेन्सासनि खोथा ओंखारदों सांग्रांथि मेल बे सांग्रांथि मेलाथ' जोङो गोबावसै प्राय 2 बोसोर जों माबाबाय एनुमारेसननि खामानि खालामगासिनो दङ लोगोसे बे एनुमारेसनजों लोगोसे BDISनि मोनसे माबा लादों जोङो NGOजों एग्रिमेन्ट खालामनानै बड' डेमोग्राफिक इनफरमेसन सिस्टेम दा बे फिलआप खालामनो थांनायाव गासैबो इनफरमेसनखौ लानाय जाखायो लोगोसे जिहेतु भारत सरकारनिफ्राय बुंदों जे सेन्सासआ 26 आरो 27 नि गेजेराव जानो थांगासिनो दङ दा बिनि सोमोन्दै जोंहा सांग्रांथि न'खर जागासिनो दङ आरो जोङो सानबावदों जे मुहुर्त टाइम सफैबाय आगस्टआव जिहेतु जागोन हाउसिं सेन्सास बहाय जाहाथे खुनु रोखोमनि उसुबिदा जाया बा रावबो गोरोन्थि खालामा बेनि थाखाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमा थिरांथा लाखाबाय जे जोंबो इन्टेलेक्सुवेल मिट सारा आसामनिखौ लानानैनो जों खालामगोन बहाय गासैबो दैदेनगिरिबो थागोन दा बे बेलायाव जोंखौ जे जों खुनु सावरायालासेनो बे कालचार सेन्टारा बेबायदि हाबा लानायाव जों बाहागो लानो हाया आरो खुनु जिल्ला बा बियाबाबो बहाय बाहागो लानाय नङा बेखौ जोङो सिगांबो मोनसे फोरमायथि हगारबाय आरो दिनै बहाय प्रेस मिट खालामनो गोनां जानाया बेनो दा बिनि सायाव मा राहा लानो नागिरदों जोंथ' बे फैगौ 20 तारिखआव जिखिनि प्रग्राम खालामदों बिथांमोनहा सांग्रांथि मेल बहाय बाहागो लानाय नङा दा जोंनिया एनुमारेसना सोलिगासिनो दङ आरो जों बावैसो नै जोंनि मोनसे माबा दङ प्रग्राम GI टेगनि प्रग्राम दङ बे 25 तारिखसिम सोलिगोन बे 25 तारिखनि उनाव जोङो मोनसे मेल लिंगोन बे एखे लाइननिनो माबानि सायाव सेन्सासनि सायावनो बयखौबो जिल्ला आफादफोरखौ लानानै आरो बेनि गेजेराव दैदेनगिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे इन्टेलेक्सुवेल मिट खुंनाय जाहैगोन बेनो जोंनि माबाया थिरांथाया